नोंथाङा सासे बिजाथि महरै गसंदों दायो नोंथाङा मा बुंगोन आरो रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन नोंथाङा एसे फोरमायनानै हो। खुलुमबाय आंनि मुङा मुंसार बसुमतारी आं उत्तर कलाबारि गाव पन्चायतनि सिङाव थानाय 1 नं वार्डनिफ्राय सासे वार्ड मेम्बार बिजाथि हिसाबै गसंदों। दा गिबियावनो आङो रायजो राजाफोरखौ गोदान बोसोरनि गासैखौबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। आसा खालामो आफा इसोरा जाहाथे बयनिबो न'खराव गोजोन खुसि आरो डेभेलपमेन्टखौ लाबोथों। दिनैनि दिनाव आङो वार्ड मेम्बार बेयाव गसंनायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोंहा नै आंनि उनावनो दङ रायजो राजा बिथांमोना आंखौ जाहाथे फैबाय थानाय उननि समफ्राव जाहाथे मोजां रायजोनि डेभेलपमेन्ट जितु लामा दङ दालां दङ रायजोनि मन्दिर दङ जा बेयाव मन्दिर हिसाबै ब्रह्म मन्दिर बाथौ मन्दिर रायजोनि लामा दालां बहुद समस्या दङ बेफोरखौ जाहाथे आंखौ रायजोफ्रा आसा खालामदों जे बिथाङा मोनसे परिबर्तन लाबोगोन मोनसे सोलायनाय लाबोगोन बा डेभेलपमेन्टखौ मोजाङै मावफुंनो हागोन होननानै बिथांमोना आंखौ बिजाथि हिसाबै गसंदों। आरो लोगोसे आंबो बिथांमोननि खावलायनाय लेखायैनो आं दिनै बिजाथि हिसाबै गसंनानै जोंनाव कन्टेस्ट दङ 3 आरो बिथांमोना 3 कन्टेस्ट दंबाबो गोबां रायजोआनो आंखौ मदद होदों आरो आसा खालामो आङो उननि समाव बिथांमोननि मददजों 100% देरहालांगोन आरो लोगोसेयैनो ओनसोलनि जितु जोंनि समस्या बेफोरखौ आं मावफुंलांनो हागोन होननानै। दिनै जे कन्टेस्ट दङ बेखौ नों फेक्टर हिसाबै सानो नामा? दिनैनि दिनावथ' आं बिथांमोनखौ फेक्टर हिसाबै साना बिथांमोनाबो ओंखारदों हय खिन्थु जितु रायजोफ्रानो आंजों गासिबो दंजोबो हिसाबै आंहा मोनसे फोथायनाय दङ 100% जोङो देरहानानै फैगोन। बिथांमोनखौ मा खावलायहरनो सानो? बिथांमोनखौथ' आं मा खावलायनो दा बिथांमोनाबो कन्टेस्ट हिसाबै ओंखारदों दा उइद्र'नि टाइमबो गैला बिथांमोनाबोथ' कन्टेस्टखौ खालामखासिगोन जेरैखि जाया खालामथोंसै माथो बुंबावनो आरो। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजाफोरखौ खावलायनाय थाबाय जाहाथे आंनि जितु वार्ड मेम्बार गेलेनायाव नोंथांमोननिनो बा ओनसोलनिनो रायजोनि खामानि मावफुंनो थांनायाव जाहाथे आंखौ खदालनि सिनाव भट होनानै देरहासार खालामगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो गुरै खावलायहरनाय थाबाय। दिनै माबाफोर हाबाफारि लादोंमोन नामा? दिनै जोंहा जोंनि वार्डआवनो बाइक रेलि लानाय जादोंमोन। बेयाव बाइक रेलि लानायाव जोङो 45 खान बाइकआव गंसे बाइकआव 2 खरै जोङो गंसे न'खरनिफ्राय 1 खरै कालेक्सन खालामनानै जाय बिथांमोना आंखौ सहाय होग्रा बिथांमोनानो गावसोरनो ओंखारबोनानैहाय जोंहा बाइक रेलि खालामनानै जिहेतु जोंनाव कन्टेस्ट दङ 3 मोनसे वार्डआवनो 3 दङ गोगोम बिथांमोनाबो दा बिथांमोना आंनिनो बिदा जायो आरोखि दा थेवबो बिथांमोनखौ सायख'लासिनो रायजोफ्रा दा आंखौ सायख'नानै आंनि दिनैनि बाइक रेलि लानायाव लोब ओंखारबोनानै हेफाजाब होदों आरो निस्सय उननि समावबो बिथांमोना आंखौ हेफाजाब होगोन आं बेखौ मिजिंथियो। बिजाथि हिसाबै गसंदों मा बुंगोन रायजोजों? बेथ' गिबियावनो आं बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय। दा दिनै मुंसार फंबाया जाहा दिनै बिजाथि महरै सिखारदों बिथाङा निस्सय देरहागोन आरो देरहानानै जाहाथे रायजोनि मोजां खामानि मावगोन आं मिजिंथिनाय दङ। मानो होनोबा गोबां रायजोफ्रानो बिथांनिसिम माने आसा दङ बिथाङा माने मोजां खामानि मावगोन होननानै जों आसा खालामो। मुंसारा नोंसोरनि ओनसोलनि सासे जाखांफुनाय समाज मोजां मोनग्रा मा बुंगोन? बिथाङा सासे माने गोबां एक्टिभ मानसि बियो सांग्रां गथ' बिथाङा निस्सय खामानि मावगोन जोंहा गोबां मिजिंथिनाय दङ। रायजोनि जानानै आरो गुबुन रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानगोन? आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे रायजोफ्रा फैबाय थानाय जिथुनाखि बिसायख'थि पन्सायत बिसायख'थियाव जाहाथे बयबो फैनानै खौसे जानानै जाहाथे मुंसार फंबायखौ देरहाहोयो आं रायजोनिसिम बेखौनो आसा फालिनाय थाबाय जाहाथे रायजोफ्रा बयबो बिथांखौ सापर्ट खालामो। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 9 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा।
बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।